ओनसोलावबो नोंथांखौ फिन आरो UPPL दोलोनिफ्राय बिजाथि महरै सायख'बाय माबायदि मावलांनो सानो देरहानाय हिसाबै गिबियावनो जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर सारखौ धन्यबाद होयो मानोना आंनि थाखाय बे टिकेटखौ चयस खालामनानै मैया डिक्लेयार होनो थाखाय आरो जोंनि बे ओनसोलनि 13 नम्बर चिरांनि गासै रायजो राजानिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिनाय थाबाय आसा खालामदों आरो बांसिन नैबे नेक्स्ट टाइमाव जे टिकेट मोनदों बेयो आंनि थाखाय मोनसे थुलुंगानाय फैदों आरो जेनोखि जोंनि समस्थियाव बाखि थानाय खामानि बेखौहाय जोङो मावनो मोनगोन होननानै आं आसा आरो मिजिंथिदों निस्सय जोङो देरहागोननि जेनोखि अंक बेखौहाय दिनैहाय क्लियारखौ नुदों BPFनि थासारिया नोंथांनि बेखौ आं मोनसे एग्जाम्पल हिसाबजों आं बुंबाय थादों BPFआ आंनि बे समस्थियाव कन्सिस्टेन्ट जानाय नङा आरो जिखुनु दलानो बेहाय कन्सिस्टेन्टखौ आं नुवाखै जोंनि रायजो राजायानो जयै दङ आरो जेनोखि ग्राउन्ड रियेलिटि बेयो खुब मोजां आरो रायजो राजाया जेरावहाय उन्नति लुबैदों हान्थि लुबैदों बेनि बिसयखौ जोङो साननानै नायोब्ला रायजो राजाया गासैबो मददआ जोंनि UPPLआवनो दङ थ' BPFनि हालोदखौ आं बुंबाय थादों जे मोनसे टिम फुटबल गेलेनोब्ला मोनसे स्पिरिट नांगौ आं बल गेलेग्राखाय एग्जाम्पलखौ बलखौ होनो मोजां मोनो आरो बे सैथोथा जे मोनसे गल सोनोबा देरहानोब्ला मोनसे टिमा स्पिरिट थानांगौ जे बेहाय 11 जन प्लेयार थायो जोङो नुदों BPFनि आमोलाव गोबां लिडार आवगायाव दंमोन आरो मोजां लिडार दंमोन बे लिडारफ्रा दिनै बे टिमनिफ्राय ओंखारनानै बायरायावहाय दिनैहाय जों गेलेनायखौ नुदों दा बेबायदि जुदि टिम स्पिरिटआ गैयाब्ला स्ट्राइकार डिफेन्स आरो गासैबो गलकिपारफ्रा दुरबल जाजोबोब्ला गोदानै फैयोब्ला बा एथ'ग्राब माने स्पिरिटआ थायाब्ला निस्सय बे टिमा जेनखायो आं जेनगोनखौ नुदों आरो बेवहाय खुनु BPFनि बारहावाया नेक्स्टआव थानाय नङा जोङो बेखौ नुदों 18टा समस्थियाव फोसावनाय जाबाय माखासेखौ माब्ला फोसावगोन बेखौ हाइ अथ'रिटिया बेखौहाय डिसिसन लागोन आरो जोंबो नेनानै दं जेब्ला फोसावगोन बेखौ जों बरायगोन आरो बे डेट एन्ड टाइमखौ जों बेखौ बुंनो हानाय नङा निस्सय सिदान्त गोजौ लेभेलनिफ्राय बेखौहाय डिक्लारेसन होगोन आरो बेखौ जों नेनानै थागोन BJPआबो बेवहाय नोंथांनि बियाबाव बिजाथि बेखौथ' दा जों क्लियार गैया दा खोनादों केन्डिडेट होगोन बेहाय बा कन्टेस्ट खालामगोन खिन्थु ग्राउन्ड रियेलिटिया दिनै BJP बा जोंनि बे 13 नम्बर चिरांनि स्पेसियेलि मानसिफोर दा गासै जोंनि बे UPPLआव गोथै जनगोष्ठिफ्रानो बेहाय दङ गासै धर्मनि मानसिफ्रानो जेरावहाय UPPL दिनै आंखौनो सापर्ट खालामनानै दं बे हिसाबै जोङो नुदों जे बेवहाय बबेबा कमिउनिटिनि बा बबेबा माबाया बे BJPखौ सापर्ट खालामनानै बेवहाय देरहागोन होननानैहाय बिथांमोना मिजिंथियाखै आरो मिथिगौ गासैबो जे बे ओनसोलावहाय जोंनि जेनोखि रिजनेल पार्टि आरो रिजनेल इस्यु बेखौहाय जोङो दा माने बुंथिनो हाग्रा जाहैबाय रिजनेल आरो रिजनेलासो बेखौ उन्नति खालामगोन बेहाय माबा मोनसे नेसनेल बा माबा मोनसे पार्टिफोरा बे जोंनि जेनोखि नेसनेल इस्युखौ बा जोंनि बे रिजनेल इस्युखौ निस्सय मावफुंनो हाया होननानैहाय गासैबो रायजो राजाया फोथायनाय दं मानोना जों एक्सपिरियेन्स हिसाबै दिनैहाय 20 बोसोर जाबाय बे 13 नम्बर चिराङाव गुबुन नेसनेल पार्टिफ्रा जुजिबोबाय थादों खिन्थु बेहाय 7000नि बारा मोना आरो बे नेट आरो बेनो मोनसे पकेट बेखिनिल' दा बेखौ लानानैनो रायजो राजाया मोनसे कनफिडेन्स दङ जे जों UPPLआ बेहाय फैगोन आरो आं देरहागोन आरो रायजो राजाया निस्सय माबा मोनसे बिनि मुलाम्फाखौ मोनगोन गोजोन्थों